दा बियो मारब्ला बिथांमोना गावसोरनो पलिटिकेल हान्जा दानानै गावसोरनो मोनसे प्रेसार क्रिएट खालामनो सानदोंबा एनडिएफनि दैदेनगिरि रन्जन नाब्ला आरो बिथांनि टिमखौ गनायनि बावहाय गेदेर सोङो नाब्ला बिथांनि बेक्तिगत बिथाङा जिबायदि दिनैहाय बर' हारिनि सासे लेजेन्डारि लिडार गोबां सम बिथांनो अफार होबोदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय नाथाय बैफोरबायदि गिदिर गिदिर अफारखौबो बिथाङा आं कमप्रमाइज खालामा होननानै साननाय मानसिया दिनै नंखाय बाखाय पलिटिकेल पार्टि दाब्रबनानै जे माबा मोनसे प्रेसार खालामनो हागोन बे खिन्थु जागोन बायदि मोनदों। गिबिथारावनो नोंथांमोननि बे मिडियामनि जुगिदै फंनैसो बाथ्रा बुंनो मोननायनि थाखाय साबायखर जासिगोरदों। गोबाङानो सोंबाय थादों जे मैयानि गोदान पार्टि दानाय एक्सएनडिपि फरामनि नेतृत्वआवहाय गोदानै पार्टि दाजानाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बेखौ मानो दानाय जाखो मानो दाखो गोबां सोंलु एखेबारे सारा मा बुङो मा बुङा दा गिबिथारावनो आं बुंनो साननाया बेनो बिथांमोनहा मानो दादों मानो दायाखै निस्सय बिथांमोनाव माखासे एजेन्डा थानो हागौ खिन्थु आंनि नोजोराव बेक्तिगत आंनि नोजोराव आं होननो सानदों दिनै जे दिनै एक्सएनडिएफबि फरामा फिन खनसेबाव ज' जानानै लाइक माइन्डेड गोबां बोसोर अस्त्रजों दावहा नांबोनाय गोबां हाजार हाजार बर'फोर खहा जानाय नस्थ' जानाय बे दावहारुफ्रा बिटिआर एकर्डनि उनावबो नांगौ बादि सेटेलमेन्ट मोनैनि जाहोनावनो एक नाम्बार जाहोना बेनो जे बिथांमोना दिनै बे पार्टिखौ दानानै लानो गोनां जादों खोमा आं सानदों। खारन जोङो नुबोबाय थांनाय 17 बोसोर बिपिएफनि गभर्नमेन्टनि आमोलाव थामहिनबा हाग्रामा बिथांनि नेतृत्वआव बिपिएफनि नेतृत्वआवहाय एनडिएफबिनि इसुखौ सुफुंजानायखौ जों नुवाखै। रन्जन नाब्ला आरो बिथांमोनजों हमजानाय गोबां जोहोलाव बर' जोहोलावफोरखौ हगारजानायखौ जों नुवाखै। खारन जों मिथिबोदों बियो पलिटिकेल प्रेसारा जायोमोनब्ला हाग्रामानि नेतृत्वआव चन्दन ब्रह्म बिथांमोननि नेतृत्वआव खाम्फा बरग'यारिमोननि नेतृत्वआव बै समावनो रन्जन नाब्लाजों लोगोसे एनडिएफबिनि बिथांमोना गनायनो गोबां सुबिदा दंमोन नाथाय बिथांमोना बे दायित्वखौ लाबोआखै। बिनि उनावहाय नै बिटिआर एकर्डनि उनावबो बुंनो थाङोब्ला बे एनडिएफबिनि एकर्डमोन बिथांमोननि गेजेरावहाय गबिन्द गद आरो धीरेन गदनि थाखाय दिनै एनडिएफबिआ जेरै सिगाङावबो गावस्रा गावस्रिमोन आरो गावस्रानानै थाबावबाय। दा बेनि जाहोनाव बिथांमोनहा जेबायदि एनडिएफबि हिसाबै सुबिदा मोननांगौमोन बा बिथांमोननि दाबि दावाफ्रा सुफुंजानांगौमोन बिथांमोननि साननाय हनाय बेसिकेलि जेराव जोबजानाय आरो खहा जानाय न'खरफोरनि कम्पेनसेसन जेरै मोननांगौ बिथांमोनहा मोनाखै बा थगायजादों बिनि थाखाय निस्सय बिथांमोनहा नैबे पार्टिखौ लानो गोनां जादों। खारन जों नुयो दिनैनि दिनावहाय इन्डियानि गासैबो समस्यानो जों नुबोदों तेलेंगाना रायजो बिनाय विदर्भा रायजो बिनाय सोरबा बड'लेण्ड बिनाय बे गासैबो पलिटिकेल प्रेसारजोंसो जाबोनायखौ जों नुनो मोनदों आरो जोंहा पलिटिकेल प्रेसार गैयैखाय जोङो दिनैसिम बड'लेण्डखौबो सोरजिनो हायाखै। दा थिग बेबायदिनो जे रन्जन नाब्ला आरो एनडिएफबिनि गोबां केडारफ्रा दिनैसिमबो जेराव दङ बिथांमोननि जानानै रावबो पलिटिकेल आनसलिक दलफ्रा प्रेसार होआखै बेखायनो बिथांमोना गवाखै हयथ' बिनि थाखायनो दिनै बे एक्सएनडिएफबि फरामा खौसे ज' जथुमनानै बे गोदान पार्टिखौ दादों खोमा। नाथाय बेवहायनो जों बेखौबो सानदों नंगौ एनडिएफबिआ गावहानो मोनसे हाथियारखाय आन्दलननिफ्राय लानानै दिनैसिमबो बिथांमोना गावनि समस्याखौ गावसोरनो सुफुंनांगोन। नाथाय बाथ्राया जाहैबाय बिथांमोना दिनैहाय जाय पलिटिकेल फरामखौ दादों बिथांमोनहा सोरनिबा बोसोन सोरनिबा आशीर्बादजों दाफुङाखैथ' बा सोरनिबा एडभाइसआव सोरनिबा बिथिङाव बे पार्टिखौ दायाखैथ'। दा गोबांनि स्पेकुलेसनखौ नायोबा गोबांनि बुंसोलायनायखौ नायोबा हयथ' बिथांमोननि बे गोदान पार्टि दानायनि आन्दोआव सोर गैया। दा बियो मारब्ला बिथांमोना गावसोरनो पलिटिकेल हान्जा दानानै गावसोरनो मोनसे प्रेसार क्रिएट खालामनो सानदोंबा
एनडिएफनि दैदेनगिरि रन्जन नाब्ला आरो बिथांनि जोंखौ गनायनि बावहाय गेदेर सोङो नाब्ला बिथांनि व्यक्तिगत बिथाङा जिबायदि दिनैहाय बर' हारिनि सासे लेजेन्डारि लिडार गोबां सम बिथांनो अफार होबोदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय नाथाय बैफोरबायदि गिदिर गिदिर अफारखौबो बिथाङा आं कमप्रमाइज खालामा होननानै थाबोनाय मानसिया दिनै नंखाय बाखाय पलिटिकेल पार्टि दाब्रबनानै जे माबा मोनसे प्रेसार खालामनो हागोन बे खिन्थु भुल जागोन बायदि मोनदों दा बेखायनो आंनि फारसे बुंनो नागिरनाय बाथ्राया बेनो जे बिथांमोना दाबायब्ला बिथांमोनहा मोजां जाथों best of wishes to the new party President Abu Anjali बिथां आरो बिथांनि टीमनिसिम एपिसिसि थामहिनबा आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया अल इन्डिया कंग्रेस कमिटिया बावैसो सिगां बिटिसिखौहाय नायसंनो थाखाय मोनसे गोदान नायसं आफाद दाना होदों बे जाहैबाय बिटिआर कंग्रेस अबजार्भार्स कमिटि आरो बे अबजार्भार कमिटिनि चेयारमेना आंनो आरो आंजों लोगोसे साब्रै अबजार्भार मेम्बारफोर होफादों आरो मोनफ्रोमबो जिल्लायावहाय सानै सानै कअर्डिनेटरफोर होदों दा बेखौनो उसिला लानानै आङो इतिमধ্যে बेरायजोब्बाय गासै 40टा समस्तियाव बबेबा जायगायाव खननै खनथामबो जाबाय जों नुदों एबाराव कंग्रेसनि मोजांथार फिल्ड दं सिम्पल उदाहरनाव आं बुंनो सानदों जोङो दाखालि उदालगुरियावहाय मोनसे मण्डल कनभेनसनाव थांनानै सोंदों साफ्रोमबो मोनफ्रोमबो ब्लक प्रेसिडेन्टफोरनाव मण्डल प्रेसिडेन्टफोरनाव जे थांनाय लकसभायाव नोंथांमोना बेसेबां भट मोना एसेल' मोनोबा मानो मोनदों जेरै धनस्रीनि खोथाखौ होन धनस्रीयाव थांनाय लकसभायाव कंग्रेसआ 19,000 मोनदों बिपिएफआ 17,000 मोनदों आरो इउपिपिएलआ 14,000 मोनदों बेखौ नायोब्ला धनस्रीया दिनैनि दिनावबो कंग्रेसनि मोनसे समस्ति देरहाथावथाव समस्ति बिनि उनाव फासनुइ शेरफा जेराव आदिबासि डमिनेटेड जोङो सोंबाय नोंथांमोनहा थांनाय लकसभा इलेक्शनाव फार्स्ट पोजिशन सेकेन्ड पोजिशन थार्ड पोजिशन बिथांमोनहा ओमफ्राय सेकेन्ड पोजिशन मानो सेकेन्ड मानो थार्ड नङा अब्ला ओमफ्राय सार देख जोंनि केन्डिडेटआ बे जायगायाव थांनानै खनसेबो केम्पेइन खालामाखै जोंनावना ब्लक कमिटियानो दाजादों जोंनावना मण्डल कमिटियानो दाजादों जोंनावना बुथ कमिटियानो दङ बिनि मोनसेबो गैया तथापिय थामहिनबा जोङो सेकेन्ड पोजिशनाव फैदों फार्स्ट पोजिशनाव बिजेपि दा जोंनियावहाय ब्लक दङ मण्डल दङ बुथ जाबाय सार एबार जोङो एक नाम्बार पोजिशनाव फैगोन दा बेबायदिनो जों उदालगुरियाव मोनथामसो जायगाखौ इतिमধ্যে संबाय जे मोनथामाव उदालगुरियाव जों देरहायो बिनि उनावहाय तामुलपुराव फैबाय जों तामुलपुराव जोङो मोनबायावहाय मोननैया सियर जानानै आरो बाक्सायाव जोङो मोनसेया मोनदों अब्ला उदालगुरियाव मोनथाम तामुलपुराव मोननै मोनबा बाक्सायाव मोनसे 6था जाबाय चिराङाव काजलगावआ जोंनि मानास सेरफाङाबो जोंनि आरो मोजाङै नाजायोब्ला जोङो नैनि सिमायाव दहाय थांनानै फैदों जों बाहायबो मोनदों अब्ला बेसेबां जाखो मोनथाम जाबाय 6 आरो 3 बेसेबां 9था आरो क'क्राझाराव खुनु उफाय गैया मोदाय रोजाब्लाबो जोंखौ रावबो फेजेननो हाया बे 12थायाव जोङो मोनथाम 100% सियर अब्ला बेसेबां जाखो नै जों गभर्नमेन्ट दायाब्लाबो बे बारावहाय जोङो गभर्नमेन्ट दानायाव थाफागोन आरो रोखा जाबाय जोङो दहायनि सिमायाव थांबाय नुबाय ब्लकनि वार्कारफोरजों रायज्लायबाय लिडारफोरजों रायज्लायबाय जे बिथांमोना एबारावहाय फ्रेश केन्डिडेटखौ बिथांमोना बिजाथि महरै होनो नागिरदों दा बियो खालिनि सिमायावल' नङा नोंथांमोनहा चिरां 14खौ नै अमियआ सासे गोदान लाइमोन जौगाफु लाइमोन ओंखारबोदों एनस बिथाङा 13 चिरांनिफ्राय गेलेगोन बिथाङाबो गोदान मोखां दा मोनफ्रोमबो समस्तियावनो कंग्रेसआ साफा साफा गोदान फ्रेश रावजोंबो दाय फोदै गैयै केन्डिडेट दा बेखौ नायोबा जों सानदों एबारावहाय रायजो राजाफ्रा जोंखौ अनसायगोन खारन नोङो निसिमानि खोथाखौ बुङोब्ला जेम्स बिथाङा बिटिसि सोरजिजेननायनिफ्राय दं सामफ्रोमबो जि जेम्सआ मोननांगौ बिथां नङाना सोरबा सासे बर' लाइमोनाबो गोदान समाव मोननांगौ दा बेफोर गासैखौबो कनसिडार खालामनानै जों सानदों एबाराव कंग्रेसआ गाज्रि जानाय नङा मोजां